लकेल दाउजों आलु, सालाद, ना बाथोन, दालि। लोगोफोर आं दायो जानो स्टार्ट खालामनोसै। गोथाव जानोसै आङो लकेल दाउ। गोथाव जानोसै। गोबावथार जाबायमोन लकेल दाउ जायैया, दिनैसो जाबाय। एक्चुअली ओंखाम जानायाव दै लोंनो नाङामोन। आं हाया, दै लोंनाय अयभास जाबाय नालाय, लोङाबाथाय जानो हाया। जानो मानो? खबसे? जाया? मानो? लाजिदों? केमेरा थानायाव जाफैयाखै। जास्टिनाया फै, ओइ आन्दैखौ होदोंमोन दे। Sama lukadों लोगोफोर बेदरा फालौ गोसा एवदों। सोलायबावनोसै आं लोगोफोर, जा गोथाव मोनखाबाय नै बेदर एसे दंबावो, ओंखाम एसे लाबोनानै जानोसै। जागोन दे। थेंक इउ दे। खबसे जानो मानो? जागोन? खबसे? बेदर गोजा एवना होखाबाय। दै लोंना?